Lucy. हेलो लोगोफोर, नोंथांमोना नायदों आंनि बायग्लिनाय गोसो चेनेलाव। नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेलाव नायना मिथिखाबाय जानो हागौ मानि सायाव रायलायगोन। गोबाङानो मिथियाखै जानो हागौ आरो गोबाङानो मिथिबाय आरो गोबाङानो आपडेट होबाय पाबजि मबाइलखौ आरो गोबाङानो मिथियाखै जानो हागौ दा आपडेट होनायखौ आरो आं बिनिखायनो बे भिडिअखौ बानायनाय जादों। नोंथांमोना मोजाङैनो नायलांबाय थाबानो जाबाय। गिबियावनो नोंथांमोना नै टुइट एप्सखौ नोंथांमोना डाउनलड खालामग्रोनांगोन। टुइट नैबे स्क्रिनाव नुबाय थादों जानो हागौ नोंथांमोना टुइट एप्सखौ। बेखौ डाउनलड खालामनो थाखाय नोंथांमोना क्रोम ब्राउजार एबा गुगोलाव थांनानै डाउनलड खालामनो हागोन। आंना डाउनलड खालामखानायखा फैदो बिदिब्ला। टुइट एप्सखौ अपेन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना सार्च खालामनांगोन पाबजि मबाइल। पाबजि मबाइल सार्च खालामदो। नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ पाबजि मबाइल निउ एरिया एबा नोंथाङा जुदि पाबजि मबाइल लाइट सालायो नोंथांमोना नै सेकेन्ड स्टेपाव नुदों जानो हागौ आरो नोंथांमोना जुदि करियान केआर भार्जन सालायो नै थार्डआव दं। जिखुनु मोनसे आरो आं खालामना दिन्थिनोसै आंना मानो आं आपडेट होखांखाबाय नै बेयाव थांनानै नोंथांमोना आपडेट होदो। गोसोआ जावलिया नेनानै नोंखौनो नेनानै नोंखौनो गोसो फागुना जावलिया मानोबा उरां फारा बोथोरा सफैलायबाय
बिबार